Yo, come on boys, we are Bodo people, hey. Jengra जोङो बड'लेण्डनि लाना फैगोन सुनामि जेंना जेंसि गासैखौबो बोस्रांगोन जों संसारनि गावजों गाव नोंसोरो जालायनाङा एना एनि थानो सोलों नोंसोरो गोरोबलायना मिनि खुसि बर' जोङो सेंगोरा एदावना जोंखौ दालाखा देरफुनाय जोङो सेंगोरा थैया बिराद गरमखा क्रास दंमोन सासे आंना नाथाय देरसिन बैसोआ साइसथारलै फाग्लिया बेखायनो आं फागोला प्रप'ज आङो खालामनोबो गैजाया नालाय महरा नङाबाथ' माब्लाबानो फान्दायसिगौमोन फान्थाया लेभेलखौथ' देखायखागोन बे दंसाबो नालाय महरा सिरि सिरि मोनो जोबोद दुखु आंनि गोसोआ लोगोफ्रासो बुरखायसै आंखौ बिब्दिनो सिख्लाफ्रा हरसे थारला उन्दुनो हाला नोंखौ आङो सानबाय बायना मानो नोङो बुजिया आंखौ नुबा नायखेग्रा नोंनि थाखायनो आं जावलिया बुजिदो दे एसे सना खोमसि जोमै साग्लोबबाय मुगाया हनै सोलायबाय गावजों गावनो थगायलायनाय बारासिनसो जाथारबाय जौ लोंनायखौ मिथिना बिमाजों आं बुजाबाय दानि जुगनि सिख्लाफ्रा जोंखौ बिखा खामहोबाय बर' हौवा लाबावला बांगालजोंसो खारजोबबाय 18 बोसोर जायैयावनो हाबा नोंसोर जाग्रोबाय दखान बाजार बेरायनो बिराद आङो लाजिबाय आंनिफ्राय उन्दैसिन मानसिफ्रा बिखुङाव गथ' बाबोबाय खामानिथ' रोंजोबला बिहावासो फिनांबाय लाबनि बे हाखराव आंबो सिगां गाब्रबाय गेजेर ससे समाव गोबां सिमां सुजुबाय 6 मासनि उनाव नागारना बे थांफिनबाय सुजुनाय गासै सिमाङा थेर बेथेर जाजोबबाय सिगाङावबा बुङोमोन बे फेस डाजन्ट मेटार बिब्दि बुंग्रा सिख्ला लाबा जानांगोन नों बेकार जेंग्रा जोङो बड'लेण्डनि लाना फैगोन सुनामि जेंना जेंसि गासैखौबो बोस्रांगोन जों संसारनि गावजों गाव नोंसोरो जालायनाङा एना एनि थानो सोलों नोंसोरो गोरोबलायना मिनि खुसि माखासे सिख्लाफोरखौ आं बुंनोसै लाइ बिनि सिगां सिख्लाफोरनाव निमाहा बिग्रोबाय जायाफ्रा महर लाना सेंग्राफोरखौ नोंसोरो लेभेल देखायनाय गावखौनो नोंसोर महर गोसा जोबोर सानना लानाय लगायो इनस्टायाव फिल्टारनि सेटआप नोंसोरो रियेलाव दाफुबो मेकआप बेफोरखौ सेंग्राफोरा मिथिजोबखानाय गावखौनो एक्ट्रेस सानदोंबोला आधार कार्डनि फट' नोंसोर खेबसे थांना नाय खोनासंलाय सेंग्राफोर फेसबुकआव दादों जा खबर नोंसोरो बोरैबा बडिगार्ड बायदि नुथारो